थाबाय लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय। जों दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नुजाथिफैलायबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन। गुबुन सानफोराव एबा गुबुन खन्थाइफोराव फरायनायाव नोंथांमोना जेरैबायदि जोंखौ अनसायबोदों बिनि थाखाय गासैनिसिमबो जोंनि अननाय आरो सिबिनाय थाबाय लोगोसेनो गोजोननाय थाबाय। दा बिथाङा जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन। अननानै खोनासंलांलायदो। खन्थाइनि मुङा माइनाव जालिनि आखु। आइजोफोरनि आखुआ जानांगोन गुरै माहि गथि गथि बाहायग्रा इसिं अखं खामसालि सिथ्ला मोजाङै स्रां स्राङै सिबस्रां लिरस्रां खालामनानै दुगैस्रां लोबस्रां गोथारै संनाय खावनाय मावनाय दांनाय बिलिरनाय बिहाव बिखुनजो बिजावजालि बेवाइ बिबोनां बाय बाहागि फिसायनि खुरमा बाहागि बायदि सुबुंफोरजों मोजां गाज्रि सावरायलायनाय गोदै राव बाहायनाय बायदि खामानियाव लैहोर लैहोर मावनाय दांनाय जानाय लोंनाय आरो आलासि सिबिनाय बेफोरनो जोंनि हिन्जाव माहारिनि गुबै आइजो आखु आरो माइनाव जालिनि गुबै गियान। आरो बेफोरनो जोंनि सोलोंनो गोनां नखर गोख्रों जानायनि इसारा। माइनाव बिमाया गावनो बुङोदि जाय आंखौ मोजाङै न' बां लिरस्रां हस्रां सङै खावै जागोन बिनो गोथार जागोन नखर लाखि हागोन बिनो आंनि अननाय मोनगोन गोख्रों नखर दानो हागोन। दिनै जोंहा मेडामा नोंथांमोननि सेराव माइनाव जालिनि आखु बे खन्थाइनि मुंखौ लानानै खन्थाइ सुजुनानै नोंथांमोननो रोखा रोखा गावनि मिलौदो गारांजों आवरायनानै खोनासंहोबाय। बिथाङा नैबे खन्थाइखौ जेनेबा आइजो माहारिनि आखल आखुखौ लानानै लिरनाय जादों आरोना। आइजोफोरा माबायदि जानांगौ आइजो माहारिनि आखल आखुआ माबायदि जायोब्ला नखर संसाराव गोजोननाय फैगोन एबा गावनि नखरखौ गोथारै लाखिनोब्ला माबायदिहाय माने सोलिनांगोन बिनि सायाव बिथाङा गियान होदों आरो माबोरै साखोन सिखोन थानांगौ माबोरै गियान आखल बाहायनांगौ बेखौ लानानै लिरनाय जादों। जोङो आइजो माहारियानो गंसे नखरखौ माने गोख्रों खालामनोबो हायो आरो सिफायनोबो हायो नङा होमबा। बेखायनो बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों जोंनि गासै आइजो बिब' बिनानाव फिसाजो सोमोन्दोनि एबा बिहामजो सोमोन्दोनि बिथांमोनखौ माने गियान होदों आरो गियान होनो नाजादों आरो नैबे खन्थाइनि गेजेरजों। जेनेबा माइनाव जालिनि आखु एबा सासे जोंहा आइजो एबा हिन्जाव माहारिनियाव मा मा गुन थायोब्ला समायना नुनो मोनो आइजोफोरखौबो माने ओरैनो जेनेबा गियान गैयाब्ला समायना नुवा एसे आरो बिनि गियान आखल आखुआनो सासे आइजोखौ समायना नुहैयो आरो गन्थं हंलेबाबो एबा जेरै महर गाज्रिखौबो लेखा गोरों जायोबा बिजाब बिखायाव गोबानानै लायोबा समायना नुयो थिग बिब्दिनो आइजो माहारिनियावबो गोबां गुन थायोबा आइजो माहारिनि गियाननि गुन थायोबा समायना नुयो आरो समायना नुयो। बुंदों आरो थिग बेबायदिनो बिथाङा सासे माइनाव जालि आइजो एबा आइजोनि आखल आखुआव थानांगोन माने नखरखौ माने गोजोनै दैदेनलांनो हानाय गथ' गथायखौ अननाय बिसोरखौ गियान होनाय थिग बेबायदिनो बाय बाहागिजों गोदै राव बाहायनाय मावनाय दांनाय लैहोर लैहोर आलासि सिबिनाय बेफोरनो आइजो माहारिनि जोंनि गुबै गियान आरो। दा माइनाव जालि होननानै बुङोब्ला जेनेबा बिहामजोफोर नांबा खायसे बिहामजोफोरा जुदि मबाइल नायनानै सियाराव बा बेन्साव आथिं दिखांनानै मबाइल नायबाय थाबा सोमावबाय थायोब्ला बेबायदिखौ नुयोब्ला जोंहा बिहाव बिखुनजोआ एसे बोरैबा मोनो आरो जाथि बंस'फ्राबो मालाबा समाव फैयोब्ला बेफोरबायदि नुफैयोब्ला गोसोआव अखान्थि मोनो आरो जों बेबायदि जाया जेनेबा समाजजों गोरोबनाय जानो नांगोन आखल आखुफोरा बेफोरखौनो बिथाङा खन्थाइनि गेजेरजों बेरखांहोनो नाजादों आरो नङा होमबा। मोनसे नखर गोग्गो नखर दानोब्ला बेफोरबायदि गुना थानांगोन आरो
आइजो माहारिनाव सहायनाय गुन थानांगोन, आलासि सिबिनाय गुनाबो थानांगोन, जाथि बंस'जों मोजाङै रायलायनाय, उन्दैखौ अननाय, गेदेरखौ सिबिनाय आखुआ थाथारनांगोन आरो अब्लासो जोङो गंसे न'खरखौ गोग्गो गोजोन सुदेम खालामनो हागोन। गथि गथि बाहायनांगोन माइ माइरं एबा रां रुफा गासैखौबो नङा होमबा? माने हौवानिसो मोनदों बा गुबुननिफ्राय मोनदों होननानै हालासा सिफायनानै न'खरखौ माने आलाय सिलाय खालामनो नाङा। दाखालाम बेबायदि आरो बिथाङा बायदिसिना गियान होदों आरो गथि गथि बाहायनो थिनदों जेनेबा आइजोफोरनि आखु आरो जोंबो आइजो माहारि नालाय जों आइजो माहारिखौ मोजां जाजानो लुबैयो आरो आरो बिथाङा जोबथि खोन्दोआव बुंदों आरोना जोबथि सारियाव बुंदों जेनेबा माइनाव बिमाया गावनो बुङोना माने जाय आंखौ मोजाङै न' बां लिरस्रां हस्रां खालामनानै सङै खावै गोथारै जाहोगोन लोंहोगोन जागोन लोंगोन नङा होमबा? बेबायदि न'खरखौसो माने बिमा माइनावा माने अनसायगोन आरो बेखायनो जोङो अरायबो बिमा माहारिया एबा आइजो माहारिया अरायबो माने गोथार गोसो लानानै माने जों खालाय दैफोन खालामाबालासिनो न'खरखौ दुगैस्रां लोबस्रां न' बां लिरस्रां हस्रां सङै खावै न'खरनि मानसिफोरनो जाहोनांगोन, गावबो गोथारै थानांगोन। बेफोरबायदि आखुखौ लायोब्लासो जोङो गोजोन न'खर दानो हागोन बेखौ बुंदों आरो आइ लोखियाबो जोंखौ अनगोन बे बाथ्राखौ बुंदों बे खन्थाइनि गेजेरजों। दिनै जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ गावनि आराफोद आखाइजों सुजुनाय माइनाव जालिनि आखु बे खन्थाइखौ खोनासंनो मोनबाय। नोंथांमोना खोनासंनानै गोजोननाय मोनबाय जानांगौ। भिडिअखौ जों आरोबाव गोबाव खालामनो सानाखै। जोबनायाव गासैबो जोंनि इउटुब चेनेलखौ अनसायगिरि नोंथांमोननि सेराव गोजोननाय आरो खर' गंग्लायनाय जासिहरनानै दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।